खिथानोसै आङो आंनि हाबानि दख'नाखौहाय आङो माबायावहाय लायदोंमोन नै आगर बेरलाव बेरलाव नै मोजां मोजां मोनो गोदोनि स्टाइल बियो नै हाय लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दिनैनि ब्लगखौहाय नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ जे आं मा भिडिअ लाबोनो नागिरदों मा भिडिअ जागोन ओमफ्राय थारमाने नै आङो बे जायगायावहाय बे नैबे आंनि उनजों नुहुरनाया बे फख्रियावहाय थारमाने आं फट' लानो होननानै फैदोंमोन आरोना आइया खेबफैदोंमोन ओमफ्राय आइया खेबनानै थांबाय आरोना ओमफ्राय दा नै आङो नोंथांमोनजोंहाय बेखौनो दिनैहाय न'आव थाबाय थानानै मा खालामबाय थाबावनो आङो संनाय खावनायखौथ' सानफ्रामबो होगासिनोसै बेखायनो आङो दिनै एसे रेस्ट लानोसै होननानै बुंदों आरोना दिनै आङो दख'ना जेसेबां दङ बेखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै होननानै सानदों आरोना माखासे आगैमोना सिगाङाव बुंहरदोंमोन नालाय जे दख'ना कालेक्सननि भिडिअ लाबो होननानैहाय थ' आङो बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै होननानै सानदों नायनोसै बेसेबां हायो माने बांसिन गासिखौबो देखायजोबनो हानाय नङा आङो मोनसे आलमिरानिखौ आङो दिन्थिगोन आरोना बेसेबां दङ ओमफ्रायहाय ओरैनोथ' नायलांबाय थाबानो जाबाय मा दङ नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थागोन आरो औ जि गरम खान्थाल बेगरखौ माबायदि ओरैनो रुनानै जायो नै स्नेक जाबाय आरोना बियो ओरैनो जाग्रा ओइ नों र' दैजों गेलेगासिनो बेखौ दा ओरैनो जिरनानै जानोसै आरो सा सानैखौबो गाराखै नालाय ओरैनो गथायैनो फुरा होदों मोनबाय आङो दहाय खुलिखादोंमोन बेयावहाय जाखिनि दङ बेखिनिखौल' आं नोंथांमोनजों शेयार खालामसै आरोना नै बेयावहाय जाखिनि दङ ओमफ्रायहाय माखासेफोरबो आलदायाव दंबावो बेखौहाय नोंथांमोना आरोबाव जुदि नायनो गोसोबावबा आङो शेयार खालामबावगोन आरोना नै ओरैबो दं बेयावबो दं नै बेयावबो दं दा बेखिनिखौ आङो नोंथांमोनजों शेयार खालामगोन नै थाब थाबनो एसे थाब थाबनो नै होमबा आङो जागायजेननोसै दख'नाफोरखौहाय बेनिफ्रायनो लानोसै आरोना बेनिफ्रायनो नै जायगायाबो बिराद कनजास्टेड एकदमबारे बे खाथियावनो नैबे दोननाय खाथियावनो ओरैहाय आं थानो जायगाल' दं आरोना ओमफ्राय बेवहाय बिसना दं नालाय बेखायनो जाया जायगाया थेवबो आं बेयावनो खालामबाय माने बेखौ हाननानैबो लांनानै दस्रा जायगायाव खालामहैनो एकदम जानाय नङा आरोना ओरैबायदि खस्थ' जागोन ओमफ्राय दा नै फार्स्टआवनो आङो नैबेखौ देखायग्रोसै नै फार्स्टआवनो नैबे जाहैबाय नै आंना गासिबो बेयाव जाखिनि दं गासिबो माइदिनि जोब दे ओमफ्रायहाय बांसिनानो येल्ल' कालारनि दङ ओमफ्राय नैबे आलदा कालार पिंक कालार बेखौ सिनायखाबाय बे जिङावल' आगर आरोना बियो बांसिनानो गामियाव दानाय गोजा गामियाव दानाय माने गासिबो माइदिनि जोबखा गामिनिनोखा गासिबो ओमफ्रायहाय बे जाहैबाय नै ग्रे कालारनि गासिबो दख'नाया बांसिनानो ख्रम ख्रमखा आरोना ओमफ्रायहाय मानि थाखाय बेयो गोजामबाबो मेरला गोजाम दङ गोजामैयानो बांसिन आं सामफ्रामबो गानबाय थायोना गोजामानो जाखायो माने सामफ्रामबो गानलांनांगौ जाखायो नालाय ओमफ्रायहाय गोजामानो जाखायो दा गोजामबाबो थारमाने आंनि दख'नाया गासिबो ख्रम जानानै थाजोबो आरोना दा मानि थाखाय ख्रम जायो जायफोर नायगिरिफोर बिथांमोना मिथिखायो जानांगौ दा खिथालांबावगोन आङो नै गोराजोब आरोना गुरै नङा दख'नाफ्रा बिराद गोराखौसो गाननो मोजां मोनो आङो नै बेहा नै एसे गेजेरावहाय बेबायदि येल्ल' कालारनि खनै दोनखाजोबनांगोन ओरै नङाबा दा दिगदार जागोन ओमफ्राय नैबे मा कालार होनो बेखौहाय नै बटल ग्रिन कालार गंसे आरो गासिबो ग्रिन कालार बिसोरो नै ग्रिनावनो दंजोबो नैबेबो ग्रिन बेबो ग्रिन आरो नैबेबो ग्रिन नै बे नै बेबो ख्रम गोरारानो नै गानखांबाय गासिखौबो गानजोबनायसो गासिबो मोनसेबो गोदान गैया ओमफ्राय होमबाबो नै ख्रां जोब आरोना दख'नायाहाय ग्रिननि माबायावनो जोब बिसोर गासिबो नै बेबो ग्रिन दानिया नैबेथ' येल्ल' नैबे नै आगोलहाय बिजानाव गभर्नमेन्ट कलेजाव गानलाग्रा इउनिफर्मसोमोन बियो ओमफ्राय नैबे नै ख्रां जानानै थाजोब्बाय खांख्रिखला आगर गेजेरावबो दं ओमफ्राय जिङावबो दं ओमफ्राय नैबे अरेन्ज कालारनि
नै दावराइ मोख्रेब बियो औ नै आंहा बेबायदि दोननायखौबो हाननो हाया बेखायनो आङो देखायनोबा खालामदोंमोन आरोना दे नै आरो बेबो अरेन्जनि नै बेहा जिङावल' आगर नै बेबायदि आरो नैबे जाहैबाय येल्ल' कालारनि नै गेजेर गेजेराव नै दा बोखावनाय दङ गेजेर गेजेराव बेबायदि ओमफ्राय जिङाव नै आगरा ओमफ्रायहाय थाब थाब देखायनोसै दे आङो आरो दंबावो नालाय दिनै बेखिनिखौल' देखायगोन दे ओमफ्राय जायखिजाया नै बेहाबो अरेन्ज नै आगराहाय दा मानसिफोरनि बायदि सेट गैया दे आंनावहाय नै बेथ' ओरैनो प्लेनसो बे मा होनो बेखौ माथा गासिबो माथाजोब आंना माबाजोब आरोना माइदि होनायजोब गासिबो दख'नाफ्राहाय जेबो माइदि होयै गैया नै बेबो अरेन्ज कालारनि आयो आं बेखौ जा मोजां मोनो गोदोनि स्टाइल बियो नै गरम मोनबाय आरो नैबे जाहैबाय ग्रिन दंबावो नै बेहाबो नै जिङावहाय आगर प्लेन बेयावहाय बे जिङाव आगर नै बेहाबो कार कालार होनो नामा कार नै बटल ग्रिन प्लेन जाहैबाय बेबो बोदलानाय आरो ग्रिन बाव नै बेहा लाइट ग्रिन आरोबाव नै बे जाहैबाय नै मा खालामनांगौ बेखौ बेबायदि मेरुन कालार आरोबाव बे जाबाय नैबे आं गाननाय बायदिनो एसे दहाय गोथांबो दंमोन गोथां देखायलांबाय आङो बेबायदि एखे ओमफ्राय गोथांल' बेयो नै आगरा बेयावबो मोदोमावबो एसे लाखावनाय ओमफ्राय बेबो दावराइ मोख्रेब नै अरेन्जनि बेथ' नै माथासो बेबो नै आगर गुबै नै बिसोरो नै बेखौ बिराद मोजां मोनो आङो खिन्थु बियो गोदोनिथार नालाय ओमफ्रायहाय माबाया फिसामोन ना गोदोनाहाय एसे गुसुं जायो ओमफ्रायहाय फिसाबो जायोना बेनो आरोना बिराद मोजां मोनो आं बे सिखौ ओमफ्राय बे दख'नाखौहाय नै बे आगराहाय बेसेबा साइज बेनो साइज आरोना ओमफ्रायहाय नै आरोबाव बटल ग्रिन कालारनि नै उल्था जाखोन मा खालामलाय बिदिनोखा आगरानो मा आगर होनांगौबा मिथिलाहाय याव बेखौ जाबा दोनफिनबावनांगौआ नै आरोबाव नै बेबो दा गाहायावल' ओमफ्राय नै बिदियावहाय एरनायाहाय आरोबाव नै गोदोनि बेबो आइनि नै फारौ मेगन बेबो नै आरोबाव गोमो येल्ल'आनो बांसिन नै बेयाव लाखावनाय दङ नै ओरैबो आगर गुबै आरो ग्रिन नै ग्रिन येल्ल' जोब बे मोदोम गंसे गासिबो आरोबाव नै बेबो ग्रिन बेबो मोदोम गंसे एखेयानो एखेसो गांनैजों आरो नै येल्ल' जालायबाय बेबो नै गेजेराव लाखावनाय दङ आगर गिदिरनो ओमफ्राय नै गाहायावबो दं
येल्ल' जोबसैहाय बेयावहाय ओमफ्राय आगरफ्रा आलदा आलदा जोब आरोना नै बेबायदि येल्ल'आनो नायाबो गोमोरवानो आरोना नै आगर फिसा फिसा जि मोजां नुदों बेखौबो आइया गोमो कालारनि गानो माने बाबायाहाय आइखौहाय येल्ल' कालारनि गानबाल' मोजां मोनलायदों दस्रा कालारनि गानजानो बायो ओंखायनो बिराद बुरजा गोमो दङ नै बेबो जि मोजां बांसिनानो गोदोनि आरोना ओमफ्राय गोदोनिबाबो नै गोदान बायदिजोब माने गोदानैनो खालामना दोनो बांद्राय सुग्लि सुग्ला खालामा ना ओमफ्राय सान्दुंफ्राव लामा ओमफ्रायहाय जै गुरै जाबाय होनबाथाय माइदि होनानै दोनफिनो बिदिनो आरोना ओंखायनो गोदानैनो थाबाय थायो सब समाय नै सरगम बियो आरो नैबेबो नै आगर बेरलाव बेरलाव नै बिदिखौ आङो सानफ्रामबो गाना अकेसनेलि सोरनिबा हाबाफ्राव बबेबाफोर थांबा बिदि प्रग्रामफ्राव थांबा बिदियावसो गानो आरोना ओमफ्राय आगर फिसा फिसाखौसो गाननो मोजां मोनो आङो बेबो दा नैबे गोजौनि खन्द'निया जोब्बाय हो आं बेखौ खननानै दोनहरग्रोसै ओमफ्राय हायजा बेखौ बुंनोसै र' बेखौ खननानै लाग्रोसै आङो नै माबायदि जाखो बेयावहाय एकदम नै फुरा बे बिदि जाजोब्बाय नैबे गोजौनियावहाय बेयाव दोनहरग्रोसै आरोना ओमफ्राय नैबे सेकेन्डनिखौ आं देखायगोनसैलाय बिनि उनावहायसो बेखौ दोनगारना लाग्रोसै आङो दा उनावहाय लास्टआवहाय खस्थ' जायैनि खनखाजोब्बाय आङो माखासे ओमफ्राय दा नै सेकेन्ड ओमफ्रायहाय नैबे जाहैबाय गोसोम नै रं खारदोंहाय बेयो बिरादनो बेखौ आं गाननायानो जाला ओमफ्राय न'आव थानायाव मालाबा गाननांसिगोन बेबायदिनो अबेबा कालारा माइदि होनायफ्रा बिराद रं खारो आरोना बे रं खारदों बिरादनो दा रङानो बिदिनो खालामो एसे कालारानो बांद्राय गोसोमथार नंखायामोन आरोना ओमफ्रायहाय नै बेबो अरेन्ज जिङावल' गेजेराव बोदलानाय ओमफ्रायहाय आरोबाव दङ येल्ल' नै जिङावल' बोदलानाय माखासे ओमफ्राय नै बेहा ब्लु बोदलानाय जेबो गैया जोमग्राफ्राबो नै बेलाय नै थाफालाबायबायहाय बेयो गोदोनि अबे लांखानिथाय मिथिला आखिलायनाय बेखौ गाननायबो जाफेरखाला गाननोबो कमफर्टेबल मोनखाया जै नोङो गामिनि बे माइदिनि दख'नाखौ गानबाय बेफोरबायदिखौ कमफर्टेबल मोनखाला आरोना बबे जुगाव बायनानै मिथिला बेबो नै ब्लु कालारनि बेहा गासिबो ओरै मोदोम गंसे आरो जाहैबाय येल्ल' नै बेबो ख्रि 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 नै गासिबो जोंहाय आरो बेबो येल्ल' नै येल्ल'आनो येल्ल' नै बेबायदि एरखोलाबायनाय गेजेर गेजेर गरथाम गरसे नै बेयाव जिङाव ओमफ्राय र' आरो बेबो गोमो नै ख्रम ख्रम जोब नै दख'नाया बेफोरथ' बेसेबांबा फुराना थेवबो गोराजोब नै ख्रम ख्रम बेहाबो जिङावल' नैबे जाहैबाय रेड कालारनि नै बेहा गेजेर गेजेर बोदलानाय दं बेहाबो माइदि होनानै ख्रम ख्रम जाफिनबाय नङाबा फुराना जाथारबाय ओमफ्राय नै अरेन्ज कालारनि आगर गुबै आरोबाव नै बेहाथ' आगर गैया बेनो आगर बायदिखा नै आरोबाव नैबे येल्ल'आ नै बेहाबो गेजेर गेजेर बे गाहायाव नैबे आरोबाव नै दहाय गांसे दंखायोमोन बियो बेनो गांनै गांसे आइनि आंना गानखांबाय आइना गानाखै ओमफ्राय नैबे बोदलानायल' नै
जेबो गैया नै बेबो बोदलानायसो जेबो गैया सरगम आं बै मोनसे समावहाय बिराद बेबायदि बोदलानाय बायोमोन खालि बोदलानायल' माने सामफ्रामबो गाननाय ना आगर रं गाननो बायोमोन ओमफ्राय खालि बिदिखौल' बायोमोन आरोना आङो एभ्रि मान्थ बायोमोन आं बेथन मोनबाथाय ओमफ्राय नै दासो बायनो हाला सानबाबो बिराद आङो दख'नाफोरजों बांसिन कमफर्टेबल मोनो आरोना जेरावखि थाङा ओमफ्रायहाय ओंखायनो मोजां मोनो नै ओरैनो गानो बायराफ्रावबो जेनेबा मालाबा कमफर्टेबल मोनो दस्रा माबाजोंबो ओमफ्रायहाय माने दा बांसिन दख'नाजों कमफर्टेबल मोनग्रा जाबाय आरोना नै बेना जि ओरै गेजेरावबो दङ ओमफ्राय नै जिं जिङावबो आयौ दख'ना दखान बायदिसो मोनलायबाय आं र' दंबावो बेयावनो गेजेरावनो गेजेराव गैलालाय बेखौ आं खनग्रोसैलाय बिनि उनावहाय नैबे बेयाव माखासे दंबावो नै गोदो जुगनि दं मोनसे गोदो बेबायदि गानोमोन ना नैबायदि नै एमब्रयडारि बेबायदि नै गोदो जुगनि बेबो आराम दंथारो ओमफ्राय नै गांसेबाव गोमोआनोसै बांसिनानो बे अरेन्ज सरगम ओमफ्राय बिबारफ्राल' एसे आलदा आलदा जाहैबाय आरोना बेखौ खनग्रोसै आं मोनसेखौ नै मोनसे पार्टखौहाय नै आरोबाव बे जाहैबाय नै जेबो गैयै नै गोदो जुगनि बेबो दहायनि बायदिनो बेहा आलदा आरो ना एमब्रयडारियाहाय गोदो जुगनि बेबो ख्रम जानानै थाबाय नै 10 बोसोर 20 बोसोरबाबो बेबायदिनो ख्रम दंजोबो दख'नाफ्रा ओमफ्राय नै बेथ' गोदोनि समनि बेबो लरेक्स फुल लरेक्स एकदमबारे अरेन्ज नै गाहायावल' नै सरगम जेबो गैया अरेन्ज नै बेहा मोदोम गंसे नांगोन नै आगर गुबै दावराइ मोख्रेब ना मा नांगौ ओमफ्राय नै आयौ बेहा गोमोआ एसे आलदालाय गोमोआनो बेना माबा मा होनो मोदोम गंसेयानो जाहैबाय बेबो मोदोम गंसे ओमफ्राय नै अरेन्ज नै बेहाबो जिङावल' बे अरेन्ज येल्ल'आनोसै आरो सरगम नै बेना गोमोआ एसे आलदालाय बेना गोमोआ फुरा मोदोम गंसे बेबो नै दख'नाया गोदोनि दाथ' बिदिखौ दायोना दालाथाय बेबायदि आगरफोरखौ गैला खोमा नै गाहायावल' नै खांख्रिखला नै आगर गुबै बेहा गोमो दाउदै गाहायावल' लास्ट खथा मोनसे दंबावो नै गगा मोनगुलायबाय आंहा हानाय ओमफ्राय नै बेबो गाहायावल' ग्रिन ग्रिन गुन्दैखौ मोनसे नै बेहा आलदालाय ग्रिना नै बिदि ओमफ्राय नै अरेन्ज बेबायदि बेहा ओमफ्राय नै बेबो बिदि
ओमफ्राय नैबे मोनसे सरगम सफैलायबाय गाहायावल' आगर नै बेनोलायबायहाय गोमोआनोसै एबार गासिबो गोमो आगर गुबै आगर गोनां नै आगर गुबै नै आगर गोनां बेहा मोदोम गंसे होननानै बुंनांगोन बेयावबो जेरावबो नै दा बेखिनिया जोब्बाय आरोना नै लगे लगे खननानै दोनफिनजोब्बाय आङो सेस गासिबो ओंखायनो मोनफानि आङो जाबग्रोजोबखादों आरोना मोनसे बे खथारिखौ देखायखांलायबाय बेखौ जाबग्रोलायबाय जाहाथे दा थोनो जायिनि बारा खस्थ' मोनासै आरोना ओमफ्राय गगाल' मोनबाय आङो बेखौ दांनायावहाय मानो होनबा माखासे माने गोबावथारनिफ्राय दिहुननोबो दङ नालाय दा बेखौ दिहुननायावहाय आं गगा मोनबाय आरोना बेबायदि हाननो हाया ओमफ्राय नै गासिबो बैयावबो जाब्बाय हनै जोमग्राफोर दङमोन बेयावहाय देखायबाय थाथ'ला र' बे जोमग्राफोरखौहाय ओमफ्राय बेयाव गोदोनि दख'ना दंमोनहाय नैबे सेटनो बेखौ देखायासै आं मा समनि मा जुगनि स्कुल फरायनायनिमोन नामाथाय गोसोआव गैला ओमफ्राय नै जाबजोब्बाय दा नोंथांमोनजोंहाय आङो मोनसे दख'ना सेट देखायनो थांगासिनो आरोना र' नै लोगोफोर आङो मोनसे आलदा रुमाव फैफिनलायबाय आरोना सेट दख'ना मालाय बयबो दख'ना कालेक्सन देखायबाथाय मालाय सेटआनो थाखायो नङा होमबा बयनाबो बा गगा मोनगुलायबाय ओमफ्राय दाना ओमफ्राय दाना सेनलांबाय आंनावथ' गांसेबो दख'ना सेट नुनो मोनासैना गासिबो आंना गामिनिनो जोब आरोना बेखौ बाजारावबो बायनाय नङा गासिबो बांसिनानो 95%आनो गामियावनो दाजोबनाय आरोना बे गामिनिनो जोब माखासे दंबावोमोन आं बेखौ र' नोंथांमोना जुदि नायबावनोबा आंहाबो लाबोफिनगोन ओमफ्रायहाय दस्रा माखासे दंबावो आरोना बेखौ देखायजोबनो हायासै आं एसे दंबावो बांसिना बेयावनो खामोन बांसिना देखायखाबाय ओमफ्रायहाय आङो सेट दख'ना नोंथांमोनजों मोनसे शेयार खालामनि बेबो आंना सेट दख'नायाबो बबे दङ खालि हाबायाव गाननाय दख'नायाबो दं आरोना बेखौथ' सोरबा जायफोर हाबानि भिडिअ नायदों बेखौ नुखाबाय जानांगौ हाबानि भिडिअआवहाय ओमफ्राय बेल' दं आंनावहाय नै सेट दख'नाया आं हाबायावहाय जोंनि न'आवनि हाबानि समावहाय माने रिसेपसनावहाय आरोना बेयावहाय रिसेपसन माने रिसेपसनानो होननांगोन होमबा हाबानि समावथ' माबासो गानो नालाय आगर गुबैसो गानो नालाय बे हाबा जाबाय जोंनावनो हाबा जादों ओमफ्राय हाबा जाखांनायनि उनावहाय बिसिनाव थांनानैहायसो दंहैयो आरोना बिसिनावसो ओमफ्राय गासिबो दख'नायानो बांसिनानो बिसिनाव दंहैबावोसो आरोबावहाय ओमफ्राय लाबोआखैना दाबोथ' दा जाखिनि दिन्थिदों बे गासिबो आंनि नंजोबखाया ओमफ्राय थेवबो देखायबाय आङो बेयाव थानायखिनिखौहाय आइनिबो दङ ओमफ्रायहाय नै आङो बे सेट दख'नाखौहाय देखायनोसै आरोना नै दाम गोसानि दख'नाफ्रा माने मानसिफोराथ' सेट मालाय बयनाबो दाम गोसानि थायोना 4000 5000नो ओमफ्राय बेयावथ' 4000 5000नि गैखाया नङा होमबा बे मिन्थिखायो जायफोर गामिनि गानग्राफोर बिसोर मिन्थिखायो ओमफ्राय दामिनि दख'ना होनना बुंबा आंना बेल' आरोना दामिनि दख'ना बेसेबां लानायमोन बेखौबो नोंथांमोनजों शेयार खालामसै आङो थारमाने बेल'खा नालाय आंनाहाय दामियानो आरो दामि गैफेरखाया ओमफ्राय बियो थारमाने माबायावहाय अफाय लायनाय होननानै बुङोब्ला बेखौ खिथानोसै आङो आंनि हाबानि दख'नाखौहाय आङो माबायावहाय लायदोंमोन गुवाहाटिनि सासे डिजाइनारनावहाय बेखौ बानायनो हरदों बेखौहाय बै समावहाय 34,000 लादोंमोन 34,000 बेनो आरोना बेल' नै बेखौ गानबाय आङो हाबानि उनाव आरोबाव सासे लोगोनि हाबा जाहैनायाव गानबावदों आरोना बेखौहाय दा बेखिनियानोसै लोगोफोर माबायदि मोन्दों आंनि दख'नाफोरखौहाय ओमफ्रायहाय गासिबोथ' बेबायदिनो जोबखासै आंना सिम्पोल जोब आरोना माबा गैया जेबो हेब्रे माब्रे गैया ओमफ्रायहाय बेखिनियानोसै होमबा दिनैनि ब्लगावहाय नेक्स्ट ब्लगावहाय लोगो मोनफिनसिगोन बाय थेंक इउ फर वाचिं